हादोर नाङैनो साग्लोबसारनाय गिख्रंथाव बेराम कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि मोननो हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ 24 सान लकडाउन तालाबन्द फोसावनायनि उनाव दिनै गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों नोगोरारिफोरा। दिनै बे थासारियावनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मजाबारि बस्तियाव उसु गेलेगिरि बिथां दत्त बसुमतारी आरो उदांस्रि नार्जारी बिथांमोनहा गावसिनि खामायनाय रांजोंनो गरिब नखरफोरनो माइरं दालि आरो जाग्रा मुवा बायदि बायदि राननानै होफैदों। खामानि मावदों नोंथाङा जे दिनै खामानि मावनो मोनै गरिब नखरफोरनो बेबायदि माइरं दालि बायदिसिना मुवा बेसाद रानना फैदों। बेसेबां मा बुस्थु होदों नोंथाङा? आलु दालि थाव माखासे जाग्रा मुवाखौ होफैदों। जोंनि गामि खाथियाव थानाय माखासे आं उन्दैनिफ्रायनो नुलांनाय मजाबारि गामिनि आठगुहन नखराव जोबोद दुखुनांथाव। सोरबाहा बिधुवा फिसाय गैयै परियाल दं, गथ' गथाय सोरबाहा साब्रै बन्दजों खस्थ' जानाय बेखौ नुनानै होफैदों। जाहाथे बन्दआ मोजाङै मोजां जानानै थाङो आरो बेमार आजारनिफ्राय जोंनि नर्थ इस्ट बा हिन्दुस्तान बे हादर नाङैनो गोबां जाथि बिजाथि हिन्दु ख्रिस्टान मुस्लिम बेमारनिफ्राय आरायग' मोनो। बिनि थाखायनो आं दिनै सासे स्पर्ट्स प्लेयारमोन, उसु गेलेगिरिमोन। जों सानैबो प्लेयारमोन। खस्थ' जोंनि खामायनाय जेसे रां दंमोन बेजोंनो दिनै पेरालाइसिसआव गोलैनानै थानाय बे बोराय आबौ आबै गामिनि सोमोन्दो जायो बिसोरनो जानाय होफैदों। लोगोसे गंबेसे नखरनो होदों? 8 घर नखर दङ बाहाय। 9 घर। मा गामि बे? मजाबारि बस्ति बे गामियावहाय सिम्बोरगाव मजाबारि। दे मा नाम बाबु नोंना? आंना मोनासार। मा गामि होनो नोंसिनिखौ? मजाबारि। स्कुल फरायो नों? औ। न'आव सोर सोर दंबावो नोंहा बाबु? जोंहा आदा आं ओमफ्राय बाबा। नोंसिनि मामि गैला? ओहो। नोंसिनि न'आ बेनो? औ। सोरजों थायो नों? आंजों। दा समाव मा ओंखाम संजाबाय थादों नोंलाय? आङो? औ। आलु फाजासो संजाबाय थादों। जि खस्थ' थायोना? बाबाया मालायनावसो खामानि मावहैयो। रावबो नोंसिनो माइरं दालि होफैयाखै? ओहो। थाबाय थादों। जों बिदिनो खस्थ'यैनो सोलिनानै थाबाय। औ। जानला मोनला बिदिनो गामियावबो बेरायनो मोना। औ। हाथाय बाजाराव थांनो मोना। बिदिनो पुलिसफ्राबो बुलाबायोनो। दाथ' माइरं कन्ट्रलाव होनायखौनो लायनो हायाखै गिनानै। औ। बिदिनो सोलिनानै दङ। मा गामि होनो? मजाबारि। मा नाम नोंनालाय? आंना बिजुलि बसुमतारी। औ। दिनैसिम रावबो माइरं दैरं होफैयाखै? ओहो, रावबो होफैयाखै। जेबो गैया जों गामियाव। दिनैसो दासो नोंसोरसो प्रथम। औ। थेंक इउ। ভালোই লাগিছে। আপনি কি করে খায়? কি করব, এই যে কাম কাজ করিয়ে খায়, হাজিরে মজুরে এগুলো করি খায়, কি করব। এটা যে বন্ধ চলি আছে? বন্ধ চলি আছে, এখন কি করব, এখন বন্ধ চলি তো উপায় নাই না। আজি প্রথম সামগ্রী পাইছে আপনালোকে? ও আজিহে পাইছো। সরকারি সামগ্রী কিটা পয়সা না পাওয়া নাই? পাওয়া নাই। এই ব্যক্তি দেওয়া? হ্যাঁ, এই তো। আপনার নাম কি? রতনেশ্বর বর্মন। কি গাঁও বলে কইতো? এইটা মুজাবাড়ি।